नरकनि मानबागै मिडिया बसखां फायना नोंखा जों दिनै समस्या ओंखारदो अनेक समस्या दंहायबाय नाना मिडियारावनो लासागै साल जत लुकुन बेसखांगा किसा जों दिनै गावनो सापिनि जुबो नाना जत जानि जा खुंजुबो हारनि जुबो दिनै जे दुर्गम एलाकानि जे दिनै समस्या न तबो सोलार बेटारि रजाहिने जत जागालाय फिटिं खैजाहिने सियो इनके बर्तमान सरकार जे ब्रनो जोंनो जे लाइन गृह लाइन व्यवस्था हिं रखा ब्र इनके तबो सोलार बेटारि रोगो नमुना आसे जत न जागा जागा को फैयै जे मिनिस्टार एमएलए रावनो जे उनचिनि सामनो अन पंचायतनि अब एमएलए दङ चिनि समबुलाल चाकमा नर बिसा जदि चाया इनके चिनि एलकानि समस्यानो बिसा चाया इनके न कागै फैयै बिजिर खेरे फिदि बेटारि सोलार बेटारि जत फिटिं खैजा फिटिं खैबात मा खैनि जोंनो शुद्ध नमुनासे फुनुमचे जों लाइट हिंचे मामचिया 2 दिन कारासे मास मामचिया जखन फिटिं खैका माने ओ सारिहा मामचका तारपरे पाइथांगा तबो 3-4 मास रोंगै तबो आज पर्यन्त जों बर्तमान मामचिया जों हाइनबानो मिडिया रावनो जों लासागै किसाचिनि काउनो पिने उन्थैयो जों माकई इनके ननि म ब कम्पानि होते खैजेका मं कम्पानि का आरएसएस कम्पानि फो इनके जे समय म फिटिंग सोलार लाइट फिटिंग खैया बल्ब फिटिंग खैजोबनो कय मास रखाखा मलाई बिसा 1 बছর কাছাকাছি एक बছरক কয়বার মামচोंखा मात्र लगे लगे फिटिंग खेमनि একদিন फिटिंग खेमनि लगे लगे सिंसे 1 दिन बा 2 दिन मामचोंगो मिनिमाम आइके केसक्रे तबो बर्तमान न ब्राइसे जतो सुइसरयनि दि प्रति परिवार ग बाल्ब को हातिया तबो इनके जे खाइने ब्रोन आइहा कमप्लेन रखा कमप्लेन रमनि ब्रो जे काम से पहला इनके जों तो स्पानो कमप्लेन रसे जिनि एलकान ब्रो आई जों सोंबाय स्पानो कमप्लेन रसे ब्रो जे काम खाने दायित्व रसे ननि काम से पहला के मेसिन से नष्ट हिंसे साबाय दङ इनके जों माखासे न इनके मेसिन नष्ट इनके ननि परबर्ती स्टेप मारो खाइति दङ नाय इनके जों के मनो आबार आरएसएस कम्पानि होइते तरो होइते जों आबार रिफिर मनो जे जोंनो माने आबो खाइने उथो माने रिपेयारिं आबार कताबाबे आई सामनो सा रिपेयारिं खाइयो जोंना आबार जोंनो हम जोंनायनि व्यवस्था सुजुग सुबिदा खाइने उथो बो पारा अकलाय मखाय या नायसाराम रुवाजा पारा न इनके और कारेन्टनि कुनो फेसिलिटी क्रि न कारेन्टनि फेसिलिटी मुं साख्रि आरला लामा रलखाय लामाबो सेम अवस्था चिनलाय जे प्रति जे पार्टी 5 पति चिनलाय कोनो लामान बगे सुबिदार बक्रय लाइटनि बगे बक्रय तुइनि बगे कोनो व्यवस्था करति इनके बसकानि सारगन ब पार्टी न त्रिपुरा मथा द बीजेपी द सीपीएम द कांग्रेस द ब पार्टी न आसाइतुं माने ब पार्टी न फाइये सुजुग सुबिदा रखे ब बुदनि ब पार्टी न आसाइतुं जोंलाय पार्टीले कोनो सीपीएम कांग्रेस बीजेपी मुथा हियो कोनो चिनि बासाबासी करे एकमात्र जे जोंनो जे सुबिदा जोंनो जे सुबिदा खैमनाय पार्टी ओ से पार्टीनि से जों सपोर्टा दङ जों नांखाय बीजेपी जदि बारगो चिनि इलेक्शन बतबो एडीसी इलेक्शन फाइट दङ बेसकांगा इनका इलेक्शन बेसकांगा चिनि लाइट टाइम बगे सुबिदा जदि खाइरेखा हिंका जों किन्तु बीजेपी निफा माहां जोंना इनका जदि बीजेपी कोनो सरकार जोंनो जे बर्तमान सरकार नाय दंनाय ब्रो जोंनो सुजुग सुबिदा रैया इनका जों बीजेपी निफा जों लाइमिया जत एलकान ब्रो जों हांजिया हांगे कौ उनासे फुनुंबाय जिनिस पत्र नमुना फुनुंबाय जों मावनाय चिनि कोनो उपाय करै जों सारि इनका जोंका जे जों हांजमामला जे पार्टीनि हिंबो हांजिया जों पार्टीनो नाइसलि हिंबो जों साया जे जों इलेक्शन बेसकांगो फाइदों जोंनो सुजुग सुबिदा जदि काहांखाय जोंनो रफायमांनाय पार्टी दंखाय ओ पार्टीनो जों सपोर्टा जत एलकान ब्रो रनाय इनका चिनि पारागो ओंखादो पूरा फेमिली ओंखादो चिनि रो पंचायत होइते 60 फेमिली दङ आरगा इनका भोटार एमने 200 250 होइते 300 कासाकासि थां दङ चिनि भोटार इनका आसो ब्रो जों आसो भोटार ब्रो जत सपोर्टा दङ जोंनो जे जोंनो काहां लामा फुनु रमांनाय दंखाय पार्टी इनका बननो जों सपोर्टा मारनाय जों ननि ओपारा कयटाम नसो पॉइंट आसुरजा 2टा पॉइंट जारगा 2टा पॉइंट बसलिया 2टा पॉइंट बेसे जों लिया इनके मानो 10टा पॉइंट फासे जों लिया
Sungi angket mah kena argo jatuh proti poribar go ekta poin rofa cung sungi angket mana live sungi angka. No sudu no mona phunum bet mau sungi. Hambai.